खुलुमबाय सानसेनि खौरांजों आरोबाव आं सिबिरानि ब्रह्मआ नोंथांमोननि सेराव फैबावबाय। नोंथांमोना दासिमबो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। बे चेनेलनि गेजेरजोंनो सानफ्रोमबो फुंनि समाव नोंथांमोनहा सानसेनि खौरांखौ मोननो हागोन। बिदिबा दिनैनि खौरांखौ जागायजेननोसै आरो खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानैबो आसा खालामनाय थाबाय। उन्दुनाय समाव नोंथाङा माब्लाबाबो माखासे गोरोन्थिखौ दामाव। माखासे गोरोन्थि जेरै केन्डेल सावनानै उन्दुनाय, धुप, आलारि बा जायखिजाया अर बा अरखि थानाय बेसादखौ सावनानै उन्दुनाय आरो मबाइल चार्ज होनानै उन्दुनाय। मानोना मोनसे फिसा गोरोन्थिनि थाखायनो नोंथांजों गेदेर जाथाय जानो हागौ आरो जिउबो थांनो हागौ। थिग बेबायदिनो थाम्फै खारग्रा मुलि सावनानै उन्दुनायनि थाखायनो बिमा आरो फिसाजो सानैबो जिउ खोमानो गोनां जाबाय रायजोआव। गुवाहाटियाव जादों बे दुखुनांथाव जाथाया। उन्दुफुबाय थानाय समावनो मालिगावनि कामाख्या नोगोराव बिमा आरो फिसाजो दीपशिका चक्रवर्ती आरो शर्मिष्ठा चक्रवर्ती बिथांमोनहा जिउ खोमानो गोनां जादों। जाथायनि सोमोन्दै नखरनिया फोरमायथिनाय बायदिब्ला बिमा आरो फिसाजोआ खथासेयावनो जयैनो उन्दुदोंमोन आरो बिथांमोनहा थाम्फै खारग्रा मुलि सावनानै उन्दुदोंमोन। फारसेथिं मबाइलबो चार्ज होनानै उन्दुदोंमन। नाथाय दुखुनांथाव मबाइल चार्जारा गाहाय जाबोनानै थाम्फै खारग्रा मुलि सावनायनि अरखियाव नांफैदों। बेनि उनाव मबाइल चार्जारनिफ्राय अरा टसकआव नांदों, जायजों गुमलाव गुमलाव उखुन्दै खुदों। अखानायै फुंनि समावसो नखरनि सोद्रोमाफ्रा खथानि सिङाव उखुन्दैजों बुंफबनायखौ नुनानै खोरखि सिफायनानै बिमा आरो फिसाखौ थरथे हालोदाव खथानि सिंनिफ्राय दिहुनदों। बिटिसिआव जुदि UPPL आरो BPF ज' जायोब्ला रावबो राजखान्थि दोलो BJP बा कंग्रेसआ बिटिसिआव थानाय नङा। UPPL आरो BPF ज' जानायखौ आं दिनैसिमबो हास्थायो। बे खोथाखौ बुंथिदों हाग्रामा महिलारिया। बिटिसि बिसायख'थिनि सिगां सिगां हाग्रामा महिलारिनि बेफ्रुसार बिबुंथि। UPPL आरो BPF ज' जानायखौ लानानै आरोबाव खुगा बेखेवदों हाग्रामा महिलारिया। हाग्रामा महिलारिया बुंथिदों दि बिटिसिआव जुदि UPPL आरो BPF ज' जायोब्ला रावबो राजखान्थि दोलो BJP बा कंग्रेसआ थानाय नङा। बायजो टिभि आरो मबाइलफोराव ज' जानांगौ होननानै बुंबाय थाब्लाल' जानाय नङा, मोगथाङाव मावनानैबो दिन्थिनो नांगोन। आं दिनैबो ज' जानो राजि आरो आंहा दिनैबो ज' जानो गोसो दं होननानै फोरमायथियो हाग्रामा महिलारिया। लोगोसे फोरमायथिबावदि ज' जानायखौ लानानै एबसुनि आफादगिरि दिपेन बर' आरो खाम्फा बरगयारिया फैनानै सावरायफैदोंमोन, जेराव आं मोजां इसारा होदोंमोन। बिथांमोनहाबो खोथा होलांदोंमोन, नाथाय प्रमद बर' आरो आं सानैजों जिरायनानै सावरायनो हानाय बायदि थासारिखौ बिथांमोनहा दिनैसिमबो खालामनो हायाखै। बेनिखायनो ज' जानो नांगोन होननानै बायजो बुंबाय थाब्लाल' जानाय नङा होननानै बुंथियो हाग्रामा महिलारिया। बेबायदिनो खौसे जानो हास्थायनायखौ फिन फोरमायथिदों हाग्रामा महिलारि बिथाङा। हाग्रामा महिलारिनि अनगायैबो MLA रबिराम नार्जारियाबो थांनाय साननैसो सान सिगां BPF आरो UPPL ज' जानायखौ हास्थायो होननानै फोरमायथिदोंमोन। नाथाय नायनो गोनाङा बेसो बर'नि दैदेनगिरि बा ओनसोलारि राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफ्रा ज' जानो थाखाय बुंब्लाबो ज' जानो हामारगोन ना हामारा। तामुलपुर जिल्लानि 2 नं दाङारगाव बरन्दि दैमानि साखाथियाव मासे मैदेरखौ गुलि गावथारनो गोनां जादों। हाग्रा बिफाननिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला हाग्रानिफ्राय गोबां मैदेरनि फालोआ फैनानै गामियाव उदखार खालामफैदोंमोन। बे लेखायै गामिनि सुबुंफोरा हाग्रा बिफाननो खौरां हरनायाव हाग्रा बिफाननिफ्राय फैनानै मैदेर होनायनि हाबाखौ मावदोंमोन। बे लेखायै फालोनि खावसे मैदेरखौ होखारहरनो हादोंमोन, नाथाय खावसेया थालांदोंमोन। बेखौ आरोबाव होहरबावनो थाखाय बेलासियाव होस्रांनाय हाबा लादोंमोन हाग्रा बिफाननिफ्राय। बेयावनो 500 मिटारसो गोजानसिम थांखानाय मासे मैदेरा फिन गिदिंबोफिननानै हाग्रा बिफाननि मावथिफोरनि मोखां सेराव गसंफैदों होननानै फोरमायथिदों। जायनाखि मैदेरा मोखांनि खाथियावनो गाग्लोबनो गसंफैदों, बेनिखायनो गिनानै सोर मा खालामखो रावबो थद मोनाखै होननानै फोरमायथिदों हाग्रा बिफाननिफ्राय। दा मैदेरा थैबाय आरो गुलि नांनानै थैनाय हालोदाव बोखांनो मोननाय जादों, नाथाय सोर गुलि गावदों बेखौ दासिमबो सिमान लायाखै। फिन बिटिसि बिसायख'थिया जाफिननायनि लामायाव। गेजेराव आरो माखासे सानल' दंसै बिटिसि बिसायख'थिया खुंजानो। बे खेबाव सोरनि आखायाव फैगोन बिटिसिनि गोहोआ? बिटिसिनि गोहोखौ लानो थाखाय मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोनि गेजेराव नारा नाथा नाजानाय। थांनाय बिटिसि बिसायख'थियाव UPPLआ रायजो राजानो गोबां रादाय होदोंमोन आरो UPPLआ बे हिसाबै BJPनि मददजों बिटिसिआव सोरखारबो दानो हादोंमोन। 5 बोसोर बिटिसिखौ सासन खालामनाय UPPLआ रादाय होनायाव बेसेबां जाफुंसारनो हाखो? बेखौ लानानै BPFनिफ्राय फोरमायथि। UPPLआ बिटिसि बिसायख'थियाव
101 रादाय होदोंमोन होननानै फोरमायथियो BPF-निफ्राय। रादाय होनायफोरनि मादाव 2025 मायथाइनि गेजेराव बिथार गोरोबथानि गासै दफाखौ मावफुंनो रादाय होदोंमोन होननानै फोरमायथिदों। बेनि अनगायैबो PM आवास योजना बायदि बिटिआर आवास योजनानि गेजेरजों न' होनो थाखाय रादाय होदोंमोन। गासैबो कन्ट्रेक्चुएल फोरोंगिरिफोरनि साख्रिखौ रेगुलार खालामनो रादाय होदोंमोन। ग्रेजुवेट आरो पोस्ट ग्रेजुवेट खालामनाय फरायसुलिफोरनो 1,500 राङै होनो थाखाय रादाय होदोंमोन। 65 बोसोर बैसोनि बांसिनफोरनो 2 लाख रां अनफावरि बिथांखिनि गेजेरजों होनो रादाय होदोंमोन। बेनि अनगायैबो गय बागान बानायग्राफोरनो 1 लाख रांसिम अनसुंथाइ होनो रादाय होदोंमोन होननानैबो फोरमायथियो BPF दोलोनिफ्राय। बेफोरनि अनगायैबो बोसोरफ्रोमबो 10,000 जब क्रिएशन बा साख्रि होनायनि रादाय होदोंमोन। बे लेखायै 5 बोसोराव 50,000 साख्रि होनायनि रादाय होदोंमोन होननानै फोरमायथियो। बेनि अनगायैबो लाइमोनफोरखौ पेरामिलिटारि आर्मियाव थिसननो थाखाय रादाय होदोंमोन। बेनि अनगायैबो फसंथानफोरनि बेलायावबो बरमायाव उपेन्द्रनाथ ब्रह्म सेन्ट्रेल इउनिभार्सिटि, उदालगुरि, बाक्सा, चिराङाव स्पर्ट्स अथरिटी अफ इन्डिया सेन्टार, रौमारियाव नर्थ इस्ट रिजनेल इन्स्टिट्युट अफ मेडिकेल साइन्स, मोनफ्रोमबो जिल्लायाव नवोदय विद्यालय, बड'लेण्ड इन्स्टिट्युट अफ रुरेल डेभेलपमेन्ट गसाइगावआव बेबायदिनो गोबां रादाय होदोंमोन। नाथाय बेफोर गासैबो नंखाय होननानै फोरमायथियो BPF दोलोनिफ्राय। BTC बिसायख'थिखौ लानानै सांग्रां जादों UPPLनि आइजो गांखंआ। देबरगाव बियाबनि थिथागुरि प्राइमारियाव UPPLनि आइजो गांखंआ सांग्रांथि मेल लादों। देबरगावआव प्रमद बर'नि सोरखारा गोबां खामानि मावदों होननानै फोरमायथियो आइजो गांखंनिफ्राय आरो देबरगाव बियाबाव UPPLआ मोजां पजिशनाव दं आरो बेयाव आइजो भटारा बांसिन होननानैबो फोरमायथियो। सेल्फ हेल्प ग्रुपनो प्रमद बर' सोरखारा मदद होनो थाखाय जेरैबायदि रादाय होदोंमोन बेबायदि अनसुंथाइ होनानै रादायखौ मावफुंदों होननानै फोरमायथियो। बेनि अनगायैबो माइनाव सोरां बिथांखि, गियान सोरां बिथांखि, अनसाय बिथांखि बायदिनि गेजेरजों आइजोफोरखौ UPPL सोरखारा मदद होदों होननानै फोरमायथियो आरो ट्रेनिं होदों होननानै फोरमायथियो। बेनि अनगायैबो मन्दिर, गिर्जा बायदिफोराव आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों UPPL सोरखारा 2 लाख राङै अनसुंथाइ होदों होननानै फोरमायथियो। मोनफानि उनाव मोनफा गेदेर उरां जाब्रबथाय जादों हादराव। भारतनि अहमदाबादाव गिख्रंथाव आरो बावनो हायै उरां जाब्रबथाय जानायनि उनाव थांनाय बावैसो सान सिगां बांलादेश हादरावबो गिख्रंथाव उरां जाब्रबथाय जादोंमोन। दा आरोबाव फिन रासियायाव गेदेर उरां जाब्रबथाय जादों। उराङाव थानाय गासै 54 सुबुंफोरा गासैबो जिउ खोमानो गोनां जादों। गंसे पेसेन्जार प्लेन जेराव 43 दावबायारिफोरजों लोगोसे 7 उन्दै गथ'साफोर आरो 6 क्रिउ मेम्बार गासै 54 दंमोन। बे उराङा लेन्डिं खालामनोसै समावसो एयार ट्राफिक कन्ट्रलजों फोनांजाब गैयै जादों। अदेबानि प्लेनआ गोमानानै दंमोन। प्लेनआ गोलाव सम गोमानानै थानायखौ लानानै हेलिकप्टारजों नागिरनायाव हाग्रा ओनसोलाव गुमलाव गुमलाव उखुन्दैजों बुंफबनाय उरांखौ नुनो मोन्दों, जेराव गासैबो दावबायारिफोरजों लोगोसे उन्दै गथ'साफोर आरो क्रिउ मेम्बारफोरा बे जाथायाव जिउ खोमानो गोनां जादों। साइबेरिया बेस एयारलाइननि आंगारा एयारलाइन्सआव जादों बे जाथाया। अनसायजाथाव मोनसे इउटुब चेनेल मुलुगमा माल्टि चेनेल, जेराव फरायसाफोरनि थाखाय मेथाइ सुजुनानै मेथाइ रोजाबनानै भिडिअ एंगारनाय जायो, जायनि गेजेरजों फरायसाफोरा गियान सोरजिनो हायो आरो जिउआव थुलुंगा मोननो हायो। बे चेनेलनि बिगोमाया रायजो राजानिफ्राय अनसायनाय मोननो हास्थायदों। सिगांनि समाव रायजो राजाया गोबां अनसायदोंमोन बे चेनेलखौ, नाथाय माखासे जाहोननि थाखाय अनसायनाया खम जालांदों होननानै मिथिहोदों। बेनिखायनो रायजो राजाफ्रा फिन जाहाथे सिगांनि बायदियैनो अनसायफिनो बेनि थाखाय खावलायदों। मुलुगमा माल्टि चेनेलनि बिगोमाया नोंथांमोनहा थांनानै मेथाइखौ खोनासंहैनोबो हागोन। लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जाबाय। फिसाया डिउटियाव थांनाय समाव बिसिया गुबुन हौवाजों इनाय सोमोन्दो लाखिनायखौ लानानै दुंहाव थासारि। फिसाया जेब्ला न'आव फैयो अब्ला बिसि आरो बिसिनि गोसो थोनाय BSF जवानखौ हमनो हादों। बेनि उनावनो दुंहाव थासारि जादों। आसामनि मरिगावआव जादों बे जाथाया। जुलि जाखांनायनि उनावबो गुबुनजों इनाय सोमोन्दो लाखिनाया जोंनि समाजाव दा जाफ्लेबाय थानाय जाथाय। बेनिनो आरोबाव मोनसे बिदिन्थिबाव। आसाम पुलिसाव मावनाय सासे जवाननि बिसिया फिसाय गैयै समाव BSF जवान सासेजों मोजां मोनज्लायदों। फिसाया गुबुनाव डिउटि मावनाय समाव बिसिया गावनि मोजां मोननाय BSF जवान कन्दर्ब कुमार नाथखौ गावनि न'आव लेंहरनानै सानथामनिफ्रायनो जयैनो थादों। उनाव फिसाया न'आव फैनानै बिसि आरो कन्दर्ब कुमार नाथखौ हमफैदों। जाथायखौ लानानै दसे सम दुंहाव थासारि जादों न'खराव। जाथायखौ लानानै फिसाया पुलिसनो अजद होनायाव पुलिसा उनाव BSF जवान कन्दर्ब कुमार नाथखौ एरेस्ट खालामनानै लांदों।
रायजोआव गोबां दुंखावनाय गोलाव साननिफ्रायनो अखा हायैनि जाहोनाव रायजोआव गुदुं दुंखावनायजों हालाय हाफाय जानो गोनां जादों सुबुंफोरा। मैयानि सानाव गोबां दुंखावनायनि जाहोनाव गुवाहाटीआव सासे पुलिस कनस्टेबलआ जिउ खोमानो गोनां जादों। दिगलि पुखुरिनि साखाथियाव डिउटि मावबाय थानाय कनस्टेबलआ गावनि जिउखौ खोमानानै लानो गोनां जादों। गुदुं दुंखावनायनि जाहोनाव कनस्टेबल हितेश्वर कलिताया मैया जिउ खोमानो गोनां जादों। रिपर्टनि बायदिब्ला डिउटि होबाय थानाय समावनो बिथाङा गुदुं दुंखावनायनि जाहोनाव हायाव गोग्लैदों आरो थैनो गोनां जादों। उनाव पानबाजार पुलिसा थांनानै बिथांनि गोथै देहाखौ लायदों। आफां आसामनि देरसिन मेगननि फाहामसालिनि मादाव गंसे बङाइगावआव थानाय आइ हस्पिटालाव असिटि मेसिन सौफैबाय, जायनि गेजेरजों मेगननि जेंनाखौ हमदांनाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो, जेरै मेक्युलार डिजेनेरेशन, डायबेटिक रेटिनोपैथी, ग्लक'मा आरो मेगन सिंनि दुखु मोननायखौ हमदांनो हानाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो। असिटिनि अनगायैबो गुबुन गुबुन सार्भिसखौबो मोननो हागोन, जेरै कर्निया, मेडिकेल रेटिना, ग्लक'मा इभेलुएशन, अकिउलोप्लास्टी, फार्मासि आरो अप्टिकेलबो दङ। बेनि अनगायैबो सानाय गैयालासे, सुथेनाय गैयालासे, इन्जेक्सन गैयालासे कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारिबो खालामनो हायो। आइ हस्पिटालाव डक्टर रुमि दास, डक्टर आशराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौ नोंथांमोनहा मोननो हागोन। डक्टर रुमि दासआ तामिलनाडुनि अरविंद आइ हस्पिटालनिफ्राय फैगोन। बिथाङा कर्निया आरो केटारेक्ट स्पेसियलिस्ट, MBBS, MS अप्थालमलजी आरो टपिकल पेक सार्जारिनि एक्सपार्ट। बिथांजों लोगोसे MBBS, MS आइ स्पेसियलिस्ट अप्थालमलजी पेक सार्जन डक्टर आशराफुल आलम आरो MBBS, MS आइ स्पेसियलिस्ट अप्थालमलजी डक्टर मेघाली शर्माखौ मोननो हागोन। खम बेसेनावनो नोंथांमोनहा फाहामथाय लानो हागोन। थङा जाहैबाय बङाइगावनि लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव थानाय बास स्टेन्डनि साखाथियाव। कन्टेक्ट नाम्बारा 6900949900। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय खुलुमनाय जासिबाय। आसा खालामो गाबोननि समाव फिन नोंथांमोनजों आरोबाव लोगो मोनफिनबावगोन।